बेसेबां मोजां बुंलांखादों फिसाजोखौ नायथ' न'आव मानसि थानानैबो आंनि फिसाजोआ माब्रै न'निफ्राय गोमालांनो मोनखो ना जोमैयालाय आंनि फिसाजोखौ नायाखैनो ना माथो ना गावसो न'आव गैयामोन अमाबो गोमाना थालायबाय मानसि फिसाबो गोमानानै थालायबाय आयै मोनबाय नायसाखौ नुबायना बहा दं इसाया आयै बुंना नुबोबाय नायसाखौ बहा दं इसाया खोन्थाना आयै जेरावबो नुबोआसै नामा आयै जेबो बुङा मानो बुंदो ना गोख्रै माबा मोनसे गैया बिहामजो बिराद गाबज्रिबायबो आङो माथोखौनो होआखै माथो सेनाखैनो उसुं खना खना बारि खना खना नागिरसोबाय आङो बहाबाफोर गेलेदोंदां होननानैहाय गैया इसा फिसौखौ जेरावबो नुनोनो मोनाखै बिहामजो मानो आयै मानो नुवाखै होनखो नोङो आंनि इसा फिसाखौ आं बहा मोनफिनबावगोन आयै बहा थांखो दायो बहा नागिरनानै मोनबावनांगौ आयै आयै आं फाग्लि जागोन आंनि फिसाजोखौ आं मोनफिनाबा आं फाग्लि जागोन आयै आंनि फिसाजोखौ जेरैखि जायाबाबो नागिरनानै होफैफिनदो आयै नोङो आं गाबै गाबै थैलांगोन आयै आं गाबै गाबै थैलांगोन आंनि इसा फिसाखौ मोनाबा र' बिहामजो र' गोसोखौ एसेबां लोरबां खालामनो नाङा बहाबाफोर लोगोफोरजों थांफादोंदां गेलेनो खबर लानि गामिफोराव खर'फ्रासो खामानि होआसै आंनि खर'फ्रानो साजोब्बाय मानसि फिसायाबो गैया अमाबो गैया बे बिहामजोआलाय माथो खालामनानै थाखो न'आवहाय आयै दा बिफाया सोंफैयोब्ला बिफाया फिसाजोखौ गाबज्रिफैयोब्ला मा होननानै बुंगोन आं आयै इसना इसासोना बबेयाव थांखो नोङो इसा फैदो गोख्रै न'आव फैफिन बिहामजो बै न'सुंनि फुख्रिफोरथिं नायहैबायमोन नामा नोङो बोरैबा फुख्रिफ्रावसो गेलेनानै गलाङाखैथ' आयै बेफोरबायदि जाथो बुंनानै आंनि गोसोखौ आरो बांसिन सिगिनो नाङा थांलाय आयै नायनानै फैना र' आं नायनानै फैनि फुख्रिफ्रावसो बोरैबा गलांगोदां आबैया सोरांस्रि माखौथो गाबबाय थाखो इसायालाय जोमै मा सोंनाय जाखो बेयो नोंनि नों बुंदोंमोन ना बाहेरायाव गेलेनानै दङ होननानैहाय बहाथो आंनि फिसाया बहाथो गेलेदों आरो बहाथो होननानै आंनियावसो सोंदों नोङो न'आव सोर दङमोन सोर नायदोंमोन आंनि फिसाखौहाय आं नायदोंमोन ना नों नायदोंमोन न'आव आं दङमोन ना नों दङमोन ओइलाय आं सानखादोंमोन आंहासो दाय जागोन होननानैहाय आं ओंखाम ओंख्रि संबाय थादों ओरै बोरमानो दै हैलाय अमानो आदार हैलाय अमायानो खैबार जदों बिखै थांनायावनो आङो माने न' सिंनिफ्राय ओंखारनो मोनाखै इसायाथ' बेयावनो गेलेनानै दङमोन ना बेनिखायनो आं सानदों गेलेबाय थाथों बेयो होननानै थगायदों नोङो आंनि फिसाखौ नायाखै नोङो बुं जोमै आंनि फिसाया बहा थांमारदों मा खालामखो नोङो बुं आंखौ मानो एसेबां दुखु होदों नोङो आयै नायलाय इसाया न'आव गैयानो सोरांस्रि आंखौसो दाय होबाय थादों आं मा खालामगोन दे गावनि बियादै फिसाखौहायनो सोरांस्रि नोंनिबो गोरोन्थि दङ दायो फिसाया न'आव गैया होननानै गाबख्रावबाय थाबालाय मा लाब जानो फिसाया खुगा जाफुबाय आथिं आखाइ रानाय जाफुबाय खारद्राबायो गेलेथिंलाबायो बे फिसाखौ गारनानैखि आरो नोङो बे बैसोआवबो देलायहैनायनि सम दायो फिसाया माबा मोनसे जायोबालाय सोरखौ दाय होगोन नोंलाय आंनि फिसाखौ आनै नों मानो बिदि बुंदों आं देलायनो थांदोंब्लाबो आंथ' आंनि फिसाखौ नायनो बुंलांखादोंना जिहेतु जोमैया न'आवनो दङ दालाय जदाम बेनानै गाबबायसो थागोन जाखो ना नागिरगोन बिहामजो गैया फुख्रियाबो गैया नायनानै फैखांबाय आङो बहा थांखो आंनि फिसौआ आयै न'आवनो दंथारोमोन आं ओंखाम ओंख्रि संबाय थानायावहाय बेयावनो गेलेनानै दंथारोमोन बियो बिहामजो नों सैथोखौ बुंलाय नों आंनि फिसौखौ नायमारदोंमोन ना मानो नाया जानो आयै एसेबां जुदि फोथायनाय गैयामोनब्लालाय मानोथो बुंनानै गालाङामोन आंखौ नाय होननानैहाय दायो माबा मोनसे जाबाय दायो दाया गासिबो आंनियावल' जासिगोन नामा फारसेनिफ्राय न'खरनि खामानिखौ आंनि सायाव जाबनानै गालांदों ओंखाम ओंख्रिनिफ्राय लानानै अमानिफ्राय लानानै न' बां नायनायनिफ्राय लानानै फिसाखौ नायनायनिफ्राय अबे मोनसेखौ नायनो देलाय आङो नाया नङा नायदोंथ' नों नायदोंमोनब्ला अमा मानैयालाय बहाथो थांखो अमा मानैया मा जाखो अमा मानैयालाय मा जानो अमायालाय गासिबो न'आवनो दंजोबखायो दा हमदां हाजोब्बाय आङो बेफोर गासैबो नोंनि साल गोजा मानसिखौबो नायाखै नोङो अमाखौबो नायाखै नोङो मा खालामबाय थाखो खोनासं आंनि अमा मानै आरो आंनि फिसौखौ मोनफिनाबा गासैबो नोंनिनो जागोन मिथिखा नोंखौ आं बुजिजोबखायो मिथिजोबखायो आङो आयै फैदो ना लामाथिं नागिरलांनोसै बहाबाफोर मोनगोनदां आंनि फिसाखौहाय बहाबा थांखो बहाबा मा खालामदों आलाय सिलाय मोनजादों ना मोनलोङाखै आंनि फिसाया फैना आयै नागिरलांदोनि दा बिफायाबो नागिरबोसिगोन फिसा माथो हनै नोंनि सायावसो गासिबो सन्देह जाजोब्बाय
मा खालामबावगोन दालाय नोंलाय आं हले थांनोसै फिसा आं थाबाय थाला बेयावहाय आं मिथिला आयै माबायदि बिमा नोङो नखरा एसेबां गिदिर आंनि सायाव खैफोदा गोलैनो नागिरदों बे समाव नोङो आंजों थानांगौना नों खारगोन हो आयै बुंलाय बे खैफोदा सोमजिखागोन बेखौ मिथिनानैनो नोङो मानोथो सिगांनो गोरोन्थि खामानि मावनानै लाखो हिनजाव जानानै हुवा दानख' बायदि खामानिफोरखौ मावो खैफोद जाबाल' बिमानि सहाय नांगौ दालाय आं मा खालामनो लासिं सिंनो आंखौ मा सानगोन फिसाजोजोंसो लोगो जादों होननानै सानसिगोन दालाय आङो ना नोंजों थानो ना बिथिं जानो हा आयै रलाय आंनि लोगो सानै दङ आं बिसोरनाव फन खालामनि बिसोरो सिरि सिरि नागिरथोंसै हेलौ डन आंनि खोथाखौ खोनासं सानसे जालायसिगोन माथोलाय लामाथिं थाबाय सिख्ला नायथिं सिख्ला नागिरै सिख्ला सासेबो ओंखारा नामाब्रा लामाफ्रावबो हारसिं थानो बाथारबायमोनलै आंनो सोरबा सासे सिख्ला हरबानो जासैलै सोराबो लाइन मारिबाय थानो हाबाबो जानो लुबैबायमोनलै आं माथो सिख्लाखौनो मोनथारा आंलाय फिफा जानो लुबैबायलै आंबो फिफा माला फिफा लिंजाबावगोनब्रा आङो ना हाबा जायालासिनो खेनसेनो आबौसो लिंजासिगोन नामाब्रा आंलाय गामिनि गथ'फोरजोंलाय बाबालाय लिंजाला जाखो सोर सिख्ला जाखो बेलाय वा मा एसे समायना सिख्लाब्रा सिख्ला नुनाय लोगो लोगो माथो आंनि मेगना मार्बल बायदि जालायनाय बायदि मोनदोंला गावखौनो सिख्लासो जाखोना मोदायसो जाखोब्रा जारौ ओइ जारौ मा जाखो सोरहाय नोंलाय लामानि सिख्लाफोरखौलाय मानोथो बिदि एदावलाबायो सिनायाफ्रा मानो जावनो नाङालै जारौ जावनो नाङा माबालै जारौ सिख्ला नायथिंनोनो सिख्ला एदावनोनो लामा फैदोंलै आङो रावखौबो लोगो मोना जारौ नों जागोन नामा आंनि जिउनि अनजालि आयु हाबाब लाजियोहाय आङो मा डाइरेक्ट सेंग्राहाय बेलाय डाइरेक्ट सेंग्रायानो मोजांब्रा सादा सिदा बुंदोल' नों आंनि अनजालि जागोन ना नोंखौ लाना थांखानोसै आङो आं नोंखौ सिनायानो लाजियोहाय आङो आंलाय बोरै डाइरेक्ट नोंनि जालाबायनांगौ दे दिनैसो फार्स्ट लोगो मोनदों नोंखौ इथिं मोखां जालै जारौ इथिं मोखां जानोखौ नायनो लुबैदों बिराद समायनालै नोङो समायखागोलै नोङो आंजोंहाय आंनि जादोलै नोङो नोंहालाय नखराव सोर दङ आंबायदि गोसोम हिनजावखौखि फसायगोन बे नोंनि आइ आफाया सिन्था खालामनो नाङालै नोङो गोसोम गुफुर आंसो संसार जागोन रावबो गैयालै रावबो गैया बेनिखायनो आं नोंखौ आंगो खालामना लानो सानदों नों जागोनबा जागोन बुंदोल'लै डाइरेक्ट थौ लाना थांखानोसै आं जागोनबालाय जागोन बुंना लानो लाजिदोंबा हर आखाइखौल' हरदो हेन्डसेक लानोसै होमबानो थारला बुजिजोबसिगोन आं आंनि खानानै हनै आयै बेलाय फेथिंसो दां माथो न'आव मा जादों मा थादों खबरानो गैया बियो लामा सिख्लाफोरजोंसो हनै लाइन मारिगासिनो बिराद सैतान जाबाय बेबो बिराद सैतान जाबाय न'आव थाया बेबो साला फेथें सोर बिसोरो मालायनि लाइन मारिफुबाय थानायाव डिस्टार्ब खालामफैग्रा है जारु नों उनाव था नों सिरि था नों मिथिथ'आ र' आं उनाव खोन्थागोन फेथें एसे न'आव थानो गोसो जा न'आव मा जायो मा थायो खालि बेरायबायल' थायो नोङो फेथें इसाया गैया न'आव बहाबाफोर नुदों नामा फेथें बहाथो इसाया नोंजों फैबाय बायदों नामा आयं गैयाथ' गैया आंजों गैयाथ' इसाया आया बहा थांखो बेलाय ना बिब'जोंसो थांबाय बायदोंदां न'आव एसेबां गोन्दा मानसि थानानै रावबो खोन्थानो रोङा आंनि फिसौखौहाय बहा थांदों सोर लांदों न'आव मानो थानो मिथिया नोंसोरो बिब'आलाय अफिसावसो दङ बिब'जोंलाय बोरै थांफानांगौ जाखो फेथें आंनि फिसाखौ नागिरहैदो थां बहा थांखो बियो सुरु लाहैथां सोरनिबा न'फोराव गेलेनानै दंबायबायोदां न'आव थानो नांगौ एसे दाउ अमा बोरमा दङ नायनो नांगौ खालि बेरायनाय जागोन बाजै आं दानो थांनानै नागिरहैनि आं मोनबाथाय खबर हरगोन दे बाजै दे ओइ जारौ नों गाबोन बे लामायावनो फैफिन दे आंहा एसे गोनांथि जाथारबाय थांनो बिनानाव नों बे लामाथिं उन्दै गथ' सासे फैनाय नुदों नामा गैयाथ' नुवाखै आं दासो बेथिं फैदों आं नुबा खोन्थागोन दे सोर जायो बेबा बेनि मा जायो लाइन मारिफुबाय थानायाव दिनैसो माहाबा सेंग्रा लोगो मोनदोंमोन गैला बेबो बरबादसो जाबाय बेसेबां नागिरबावनो आयै बेसेबां गोजान हान्थिलांबावनो बहा मोनबावनो आंनि फिसाखौहाय मेंग्लिजोब्बाय आं आयै बेयावनो जिरायनानै गाबबाय थानोसै आङो आयै आंनि फिसाजोखौ नों नागिरनानै होफैदो आयै आबै दिनैनिफ्राय नोङो जोंहानि न'आवनो थादो दे आं नोंखौ अनगोन
नोंनो गस्ला लाबोना होफैगोन नोंनो गेलेनो पुतुला लाबोना होफैगोन दे आबै दे आङो दे आंनि हिनजावाथ' आंनो माब्लाबाबो गथ'नि मोखां खिन्थिनाय नंखाला बे गथ'खौनो आङो गावनि फिसा बायदि खांनानै लाहैनोसै आङो नै बोराय बहाथो थांदोंमोन नोंलाय नोंखौनो नागिर फैदों आं आंखौलाय मानोथो नागिरबाय थानांगौ जाखो नोंलाय नागिराबा दानि हुवाफोरखौहाय बिश्वास गैयाहाय बेनिखायनो नागिरदों आरो आङो बहाथो थांना फैखो नै हिनजाव नायलाय आंनि आखायाव नायलाय नै सोर जाखो बे गथ'आलाय आयौ थौ सोर जायो आं नोंनो न'आव मोजां खोन्थानोसै गाबनानै दंबाय थायोमोन गथ'आ जोबोद उखैदोंदां गथ'नो माबा मोनसे जाहोग्रोनि थौलाय नङा बे गथ'खौ न'सिम लांनो हाया बुंग्रो बे गथ'आ सोरनि औ माने नोङो बेलेग हिनजावजों हाबा जाबावनानै गथ' खांदों आं गथ' होनो हायैखायनो नै हिनजाव बिदि नङा मा नङा हो अब्लालाय बे गथ'खौ सोरनिफ्राय मोनबोनांगौ नोङो बिमा बिफा गैया नामा बे गथ'आ नों लाबोदों बे आं बायदि एसेबां समायना हिनजाव थाखानानैबो नोङो आरो बेलेग हिनजावजोंसो गथ' खांबावदों आंखौ गथ' मोननो रोङा होननानै नोङो बेलेगजों गथ' खांनानै लानानै फैदों आरोना नङालै बिमा नङा बिदि नङा आलाय सिलाय गाबनानै दंबाय थायोमोन बेनिखायनोसो लानानै फैदों आङो जेराव दङमोन बेयावनो दलद दोननानै फैखा नोङो आंनि न'आव थांनो मोना नोङो आंजों दाफै नोङो बे गथ'खौ लाबोफायोबा थांनोसै आङो हिनजावफोरनि आखलबाथाय बेनो सन्देह गावबो गथ' जोनोम होनो हाया एसां अन्थाव बाथाव सासे गथ' मोनबोदों आङो बेखौबो अननो रोङा जानाय नङा बोरैबा लांमारोब्ला बे गथ'खौ बिराद अयथासारसो खालामगोन जेराव दङ बेयावनो लांनानै दोनहैफिननोसै आङो मामि नांगौ आंनो मामि नोंनि मामियाबा सोर जाखो बबेनिफ्रायबा आन्दायनानै फैखो नोङो दालाय आं नोंखौ बबेसिम दोननानै नोंनि मामिनिसिम आं मोनहैहैबावगोन दे हा बेलाय इसासो दं माथो इसा आदै इसा सोरजों फैदों नों बेयाव मामि मोनालाय फंबाय नों बे गथ'नि माबाफोर जायो नामा औ बे गथ'आ आंनि बियादै नाथाय नोंथाङा सोर जाखो अ बे गथ'खौ आं माबोरै मोनबोदों खोनासं